नै सेन्ट आन्स कलेजनि जास्ट मोखाङाव एक्सिडेन्ट जालायबाय लोगो मा जाबावनो लोगोफोर पुरा जाम अखा बिराद बारहुंखा थान्डारस्टर्म जाला क'क्राझारा पुरा भिर कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम पुरा ब्लक जाजोबखाबाय लामाया खुनु मथै बेसरगाव सिंजों हाबदोंमोन आङो बेसरगावजोंबो पुरा ब्लक जोब लामाया जेरैथिंबो ब्लक जाजोब्बाय गिदिर गोलावा माब्रै फैनानै बे मिटिंखौ जागायबावगोन बुंस'नो हाला लोगोफोर बेसेबां मानसि लेंहरदोंमोन केपासिटिफोराथ' बेसेबांमोन बेखौ मोजाङैबो नुला सहैगोन ना सहैया बुंस'नो हाला दा लोगोफोर बिराद बारहुंखा अखा जादों क'क्राझाराव स' दा फासिनानै थाबाय लोगोफोर सहैगोन ना सहैया आसा खमसै 11टा जाखानोसै नै जायखिजाया एक्सिडेन्ट जादों नैबे मा होनो इउनिभार्सिटि खाथियाव सेन्ट आन्स कलेज खाथियाव बेखौनो एसे होगोनसै नायलांबाय थादोल' दा बेसेबां देखायनो हायो देखायनोसै लोगोफोर बाय बाय थेंक इउ किप वाचिं हाखराव गलांनानै दं माबोरै माबोरै जाखो एसे खाथियाव थांनानै नायनि मा जालायखो मारै जाखो नै गारि नाम्बारा बेनोमोन जेबो जायाखिसै ना मानसिफोराना ए सिनायो मानसिखौ सोरमोनथाय बेजों गलांदो जाहैबाय लामा एसे फिसा जाबाय नालाय लोगोफोर थांलाय फैलाय बिजि बेनि दारैनो गारियाव एसे प्रब्लेम जादोंमोन हाखराव जब्ब गलांबाय लोगोफोर नै बलेर' हाखराव गलांनानै दं माबोरै माबोरै जाखो एसे खाथियाव थांनानै नायनि मा जालायखो मारै जाखो नै गारि नाम्बारा बेनोमोन वाव बरिया जाखाबायानो वाव रियेलि बिउटिफुल फैनो दागाव आंनि सानजानि लोगो नोंथांमोन नै बाहाय जोंना रबिराम साराबो लागोन गाबोननो लोगोफोर नै ओरैहाय दं गावख्रुबग्रा सोरबाफोर जौ लोंना हाबफैयोबा गावजागोन नै लोगोफोर पुरा क्लिन गोसोजों फै नैहाय जोंना नै गभर्नर सारखौ वेलकाम खालामखाबाय बिथाङानो मेन आलासि नोंथांमोना सिङाव हाबनानै जायगा मोनाब्ला लोगोफोर मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो जाहैबाय बायह्रायाव फैनानै नै जिरायफैनो हाखागोन बेफोरबायदि दंखाजोबसै बायह्रायाव जास्ट लामा जिङाव बिफां सायायाव जिरायग्रा जायगाफोर दंखाजोबसै नोंथांमोना बाव थानानै खोनासंनो हागोन लोगोफोर बरिया जोबनै फैनो दाबाव लोगोफोर चेयारफ्रा पुरा क्लिन जाजोबखाबाय बेसे गोबाव थागोन बेसो साननो गोनाङा पुरा हिसाब गैयै चेयार दंखाजोबो फिक्स चेयार नांगौ जाहैबाय बेयाव जिरायनो हागोन बहुद दानथागा जायगाबो
बिराद थान्दा एन्ड फ्रेश जायगाया ग्रीन ग्रासनि कार्पेट ग्रास दंखाजोबो साइडआव स' अल दा बेस्ट लोगोफोर बेखौनो नायथ'दो दिनैहाय थेंक इउ फर वाचिं